बे ओनसोलनि जायगा मानसिफ्रा जों ओंखाम खबसेबो जानो मोजां मोनामोन। सान्थि गैयामोन। बिटिआर मोननाय लोगो लोगो जोङो दा एसे सान्थियाव मोनबाय। जोङो सुबिदा मथन जों बेरायनो हाबाय, गोजान जायगायाव थांनो हाबाय। नङाबा जों सिगां समाव जोंनि सा ओनसोलनि मानसि होनबानो जों सन्देह जायोमोन, थांनो हायामोन, फैलायनो हायामोन। बेफोरबायदि सुबिदाखौ जों मोनामोन आरोखि। दानि गोदान रुलिं पार्टि माबा इउपिपिएल पार्टिखौनो जोङो दा फैजानो लुगैयो। सिगां समाव गुबुन मोनसे दोलोआ सरकारखौ सालायदोंमोन, जेरै बिपिएफ। आथिखालाव इउपिपिएल बा बिजेपिजों एलायन्स जानानै ज' जानानै दा सरकार सालायगासिनो प्रमद बर' बिथाङा। दा नैबे बेलायाव नैबे 5 बोसोर जिथु सालायदों, बे बेलायाव मा बुंगोन? गामियाव माबायदि थासारिया सोलायदों? जोंनि बे ओनसोलावथ' जोङो सिगांनि समाव जोङो जेबो मोननाय जायाखैमोन। दा जायगा जायगा एसे एनै जोंनाव एसे डेभेलप जाहांबाय, बा एसे एनै जोंनाव माबाफोर एसे मोनहांबाय। दा बे सरकार गोदान फैनायाव जोंनि ओनसोलाव मोनसे मोननै माबाफ्रा फैहांबाय आरोखि, मोजां जाबोहांबाय। गोजोननि खोथा बुंबाय थायो आथिखालनि सरकारा। सिगां समाव माबायदिमोन, आथिखालाव गोजोना फैमारदोंना फैमाराखै? दाथ' जोंनि साननाय मथेबा गोदोहाय जोंनाव बे ओनसोलनि जायगा मानसिफ्रा जों ओंखाम खबसेबो जानो मोजां मोनामोन। जोंनि ओनसोल जायगा बे रिजार्भ ओनसोला सान्थि गैयामोन। दा जोङो नैबे बिटिआर मोननाय लोगो लोगो जोङो दा एसे सान्थियाव मोनबाय। जोङो सुबिदा मथन जों बेरायनो हाबाय, गोजान जायगायाव थांनो हाबाय। नङाबा जों सिगां समाव जोंनि सा ओनसोलनि मानसि होनबानो जों सन्देह जायोमोन, थांनो हायामोन, फैलायनो हायामोन। बेफोरबायदि सुबिदाखौ जों मोनामोन आरोखि। फैगौ समाव सेप्तेम्बर नैबे दानावनो नैबे बिसायख'थिया जानो थांगासिनो नोंथांमोननि नैबे बिटिसि बिसायख'थिया। नैबे समाव सरकारा सोरखौ फैनायखौ लुबैगोन नोंथां? दाथ' जोङो जोंनि बे दानि गोदान रुलिं पार्टि माबा इउपिपिएल पार्टिखौनो जोङो दा फैजानो लुगैयो। दा माने जों दा सुबिदाखौ जों मोनलांगासिनो दं हिसाबै जों दा बे इउपिपिएल सरकारखौनो जों फैजानो लुगैयो आरोखि। दा दिनै नोंथांमोननि नैबे देखारदोंबा गामियाव इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक बिबारि बिथाङा नुजाथिफैदों। बिथाङा मा फोरमायलांदों, नोंथांमोनखौ मा हेफाजाब होनो खोन्थादों? जोंनि देखारदामब्रा गामियाव जा जोंनि देबोरगाव ब्लकनिफ्राय नुजाफैदों। बिथाङा जोंनि लामा आरो जोंनि मोदाय सिबियारि थानसालि बिथाङा जोंखौ मदद होनो नागिरदों, एसेबाबो सहाय होनो नागिरदों। दा बेहाय जोंनि रायजोआ बिराद गोजोननाय मोनदों। बिथांखौ फैनानै बेबादि हेफाजाब लाफैनाय आरो बुंथिफैनायखौ जोंनि रायजोआ जोबोद मोजां मोनदों आरोखि।